आरो UPPL हान्जानिफ्राय जोङो खौसे जानायाव मालाबाबो हेंथा नङा नाथाय बेखौ बबे फर्मुलाजों बोरैहाय खालामगोन आरो हारिनि स्वार्थ एबा ओनसोलनि स्वार्थखौ सिगाङाव दोनना बोरैहाय आवगालांनो बेखौ नोजोर होनांगोन। जोङो 40 समष्टियाव खनसे जोंनि बेनिफिसारि मिटिं जालांबाय, गुबुन गुबुन मिटिंफ्रा जालांबाय। दा बे हिसाबै जोङो 40 समष्टियाव जोंनि जि दानि जि स्टेटास एबा स्थिति बेखौ जोङो जोबोद मोजाङैनो मोनबाय आरो आफाद हिसाबै जोबोद मोजाङैनो मावगासिनो दङ जोंनि बिबानगिरिफ्रा आरो नैबे समाव बिसायख'थि फैदों हिसाबै जिखिनि बिसायख'थिखौ लानानै जि प्रिपारेसन बे UPPL हान्जा हिसाबै जोबोद मोजां वेल अर्गेनाइज सोलिगासिनो दङ आरो नैबे बिसायख'थियाव जोबोद मोजां जागोन जों बेखौ मिजिंथिदों। मानोना जों गोबाव समनिफ्राय खामानि मावबोदों आरो बे 4 बोसोराव थांनाय 17 बोसोरनि सरकार एबा बिनिख्रुइ गोलाव समाव जायफोरखौ थांनाय समनि MLA मन्थ्रिफ्रा मावनो हायाखैमोन मावाखैमोन, थांनाय 17 बोसोरनि सरकारा जेफोरखौ मावाखैमोन बेफोरखौ जोङो मोजाङैनो मावनो हादों। बेवहाय गोबां माखासे साननांगौ दङ, मानोना आगोलफ्रावबो बेबायदि माखासे इनिसियेटिभफोरखौ लादोंमोन, मालाबा साक्सेस जानायखौ नुवाखै। दा ओंखायनो बे इनिसियेटिभखौ जोङो बरायगोन, नाथाय बेवहाय बोरैहाय जोङो सिनसियारलि आवगायलांनो हागोन हारिनि स्वार्थखौ सिगाङाव दोननानै बेखौ बिजिरनानै नायनांगोन आरो UPPL हान्जानिफ्राय जोङो खौसे जानायाव मालाबाबो हेंथा नङा नाथाय बेखौ बबे फर्मुलाजों बोरैहाय खालामगोन आरो हारिनि स्वार्थ एबा ओनसोलनि स्वार्थखौ सिगाङाव दोनना बोरैहाय आवगालांनो बेखौ नोजोर होनांगोन। टाइम दङ दाबो, जेब्लासिम इलेक्सन कड अफ कन्डाक्ट नाङा जोंहा एनाफ टाइम दङ आरो बै समसिम जोङो खामानि मावलांबाय थागोन।